Sansuli goso dong online ya ba. Kurma. आइनावथ' मानसिफोरा बिजनेसखौ मुगैयो बिजनेस खालामनो रोङा बिजनेस खालामनाय माने उन्दै मानसि होनना बुंना लायो खिन्थु एसे गोरोन्थि होमबा बिजनेस माने बेखौल' बुंनो थाखाय हि दखानावबो जिनो दं बायदिसिना भेराइटिस बिजनेस आरो बिजनेस माने बहुत हेल' फ्रेन्ड्स ओइ दैयाव मानो खुसिया नागिरदो आंनिया मोखाङाव आलु जाजोबदो आलु गिदिर सुदो र' सुनायाथ' मोनगोन ना मोना बिसो दा बाथ्राया इसको एग्जिट मारो और उस पे ध्यान दो 2000 years later Yundang nih loh, yundang kena ya kedengeran jam telepon. Mana ke sana? Mana? Dari ke Sula. Museyo. Musang munda mana? Musang munda. Dengira mama nam. Kalam deh. Ini keligin. Karolai do. 어서 마kan 사람 좀 니. 오, 창시 신차로 식니. 내 라브 뭐네 라브. Masih nunggu. इसमें डालो Mun marbain na Kusya. Nunjang dia kusya ke? ang menjatah wah Iya. anak ibu ni takkan menjamah malai perasa menjasi kusya Gede nih lah. kusya geli tidak sudah Muzang apa? Umay supaya. Ini udah kakak ada kayak menjasi kan malai berak harus supaya tak ada orang kena menlapa ayah masa menjan nong lara nih pun tidak kayak menjang nih pun tidak kayak aku menjan lah 이분 이렇게 하면 잘 랑가 갖고 가네 그 무달리 양 타러 간대 감사는 바하보 malai kusia menjasi kan istirase angas gitara tobra makaza de mua menjana jinsi zari de kan sabde kura makan men sansuli geselana nene ya kura marah men hai bagan rasa buye sansuli geselana jeng mana de kura de sana sana deh Sansuli goso dong online ya ba. Sandi dan oh ini cimpres mezang ucitan ya kusia sugiri per masih menbai masih Angin Cina ikan, ini map, angin rasa nak. orange supla de मन मार भाई Mar ये सब देखो ना क्या क्या हो गया है मेरे फेस में baik. Angkau Malaysia na, angkau. Yang dana rongnya dengan rongnya tahun. Ini tuh begini. Boro film ni gagi komol boro aktor itu kan amazing dah. So guys, dini angsen saya dengan nonton gabangan sini kayak boro film ni gagi hero aktor bidang komol ada komol berali bidang boro film oh gabang boro sautun ba album video di music video banai ba nonton mana kasih bang cimi kayak maga betulnya ada di sini ani kesel gerbai kezam lagi Oh bitanga dasan deh, mesti bisnis gidir bisnis kalam baca deh. Dan rongyo falangi mana langga dokna dokon dang rongyo dong ya. To langga dokna ni semuanya ada nih mau sih senggan. Hari ini mama di sini langga pideng dan maga doma sini kakai. maga doma sini mata punya dong mata bidon matanya agak gue sampai kesa patni dong patni macam di sini Oh hari ini maga doma sini opar berpideng mana? offer mana menisi gasin dong kisuman matani pegang offer hobai tadi menisi Oh bini pre ada boro film ni semuanya sengsi ada hari ini boro film hari ini bahagia ladin lagu ya. Film otang dah gebon se ekdom latra ke film kita buat film kita. Oh album video. Business ane biasa ta. Ini kanang dah latra ke rekaman. Jadi kita ne offer bu mana ke? hari ini you know lah se future lah se banyak kan sana sana kita deh boro. San kasih nang hoga segudung nalai. Culture ni oh.
गासैबो मिथिखायो आदाखौ बिथाङा जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ बानायो मा होनो मिउजिक भिडिअ बानायो बर' फिल्मबो बानायदोंमोन आदा फिल्माथ' बहुत दङ बिनिफ्राय थुला बायदि नाय बादानि मोजांना एलबामा एलबामनिया जोबोद मोजां जादोंमोन गोबाङानो सिनायखायो जोंनि रङियानिनो रङियानि बे मा जायगा होनदोंमोन बाजार रङिया बाजार नियर शिब मन्दिरनि खाथियाव नोंथांमोना फैनो हागोन बेवहाय लांगा बायदिसिना लांनो हागोन बिनिफ्राय मा होनो हलसेल दामावबो होयो ना हलसेल होयो गोबां गोजान गोजान जायगानि लांनो फैयो ओरैनो बबेनिफ्राय लांनो फैयो ओरैनो गहपुर सनितपुर धेमाजि लखिमपुर बिश्वनाथ सारियालि उदालगुरिफोराथ' दङ हरिसिंगा उदालगुरि रायजोफोरनिसिम माबाफोर खावलायनो सानगोन नामा ओरैनो जेनेबा बिजनेसनि बागै बा बर' फिल्मनि बा जायखिजाया बिजनेसखौथ' आं मा बुंनो थाङो दा बर्थमान किसुमान अफार होगासिनो दङ किसुमान फानग्राफोर हलसेल लाग्राफोरा फैयोब्ला गावसोर बेनिफिट जागोन आं बेखौनो हांख्रायो गासैबो जुदि फैनानै लायो आरो जेनेबा बर' फिसाफोरनि इयुन जेनेरेसननि थाखाय माबाफोर फोरमायनो सानो नामा आदाया गोसो सिङाव जेनेबा कालसार लाइनावनो जा जेनेबा बिजनेसाव लाइनावनो जाया मानो कालसार लाइनावथ' आं बुंनो थाङो बेखौनो बारे बारे खनले बुंगासिनो दङ माखासे इउटिउबारफोरखौबो जे जोंथ' दा गोजामबो होनथावा बारा बे इयुन जेनेरेसनफ्रा दा फैनायफ्रा इयुन जोलैफ्रा जाहाथे मोजां खामानि मावो बेखौनो हांख्रायो आरो गासैबो सेंग्रा सिख्लाफोरा जुदि साख्रि मोनाबाबो बारा माने माबा जानाङा माने बिजनेस लाइनजों मोजां हायो बेखौ बुंनो नागिरो आदाया बिथाङा देखायबाय मा होनो बिजनेस साख्रि गैयाबाबो लाइनावथ' मानसिफोरा बिजनेसखौ मुगैयो बिजनेस खालामनो बिजनेस खालामनाय माने उन्दै मानसि होनना बुंनो लायो खिन्थु एसे गोरोन्थि आरो मालाय गुबुन हारियाथ' बिजनेस जायो खर'पति जायो नङा होमबा दा बिजनेस खालामनो हायोबा मोजां माखासेया नङा होमबा बिजनेस माने बेखौल' बुंनो थाखाय हेड इक'न'मि जिनो बायदिसिना भेराइटिस बिजनेस आरो बिजनेस माने बहुत बिथिङाव बुंजायो बायदिसिना फालांगि बिथिङाव बिदिनो आरो गोजोननाय थाबाय आदानिसिम मानो थ' नोंथांमोनखौबो बे आदानि दखानाव फैगोन होनना आसा खालामबाय थ' माबायदि मोन्दों कमेन्ट खालामना खोन्था बरिया नैला बेनो जोंनि गुमैनि बायनि ब्लाउस गांसे दिनै भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम दिनै भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय कफि नुनायाव गोदोरमोन खिन्थु खद गैथारा नै सादो मोजां साया गरम तामाम खद गैथारा